Hello guys, good evening. नोंथांमोनखौ आंनि सानसुमा ब्लग इउटिउब चेनेलाव गासिखौबो खनसे फिन बरायनाय थाबावबाय। गुबुन मोनसे भिडिअ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो नायलांबाय थागोन होनना। दिनै माने जों टपिक लाबोनो सानदों मा होनो चावमिन जागोन आरोना जों बेलासि समनि मा जागोन मा मागोन मोनदों बिनि थाखायनो माने चावमिन इसे बानायना जानो सानदों जोङो। बिदिब्ला थुदो नालाय नोंथांमोना। My God! इसे देखाय ओरै देखाय लाजिदो बिथाङा लाजिदो खियाखै बिबार दोनदारियाव ना फुङाव जिरायग्रा माने बुथेमा अर खोन्थादोब्रा एसे बे करेगा अभी तो थोड़ा बुद्धात में जैसा हो एंजॉय करो ओए इसको दम देना पड़ेगा क्या हम नहीं तोड़ेंगे आवाज तो मेरा क्या हो रहा है ठीक नहीं है दोस्ती या कहाँ जाएगा अभी भाई जाएगा थोड़ा घूमने के लिए कहाँ जाएगा बाहर जाके अच्छा है देखने में अच्छा है सारा मत इसको बच्चा ही ना इसलिए मा जागोन जोङो चावमिन बानायनो नागिरदों बिथाङा ऐसे बना रहे इधर मत खाओ ऐसे बना रहे इसी को मत खाओ काय बात है नो जो आएगा उसको दे देगा बोलो मेरा वीडियो को नहीं देखता है मैंने लाया है इसको आं लाबोदो माबा बायना है ना नहीं दुकान से खरीद लेके आया मैंने चावमिनखौ लाबोबाय जों जानो नागिरदों आरोना बायना लाबोबाय भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होनना दसे लाबोलायबाय आङो नै जायाबाबो माने इखौ बयल खालामना लाग्रोसिगोन नेक्स्टआव बयल पानी कम है कि थोड़ा ज़्यादा दे देना चावमिन बानायनो जों चावमिन जोंना होख्लायलायबाय नै बसआ दामखौलाय दुर्गे को वीडियो बनाओ जाओ दुर्गे को बुलाओ इसको अच्छा दुर्गे लाखले बेजों रुबाय दं नै बिथाङा होख्लायगासिनो सासे दंबावो इनि लोगोआ सासेखौ नागिरहैनायखाय गैया रुमाव दं होननाया रुमावनो गैया मोनगोन ना मोनाखै होनना नायदो सेरनांगौ बिथाङा साहाबो दं नायखायो जोंना नै बिन थाना लाबाय ओमफ्राय आरो सेजा दुन्दिया ओमफ्राय नैबे पियास जाबाय ओमफ्राय नैबे बान्दा कबि बिन है तो बिन कोई ना कि असली तो নহয় चिल्ली असली ग्रीन चिल्ली थाना लाबाय आरोना ओमफ्राय दा एवसिगोन एवग्राया बिथाङा एवसिगोन जोंना बयल खालामना लाबाय दं थालिबाय बिथाङा नै बयल खालामनानै एबारिखौ जेम होनसिगोन आरो नैबेयाव जेम माने कि थाव होना लाग्रोबाय पास्ताটো को এনেকৈ কৰে দেখোন আৰু ফাৰ্ষ্টত উহাই লৈ পাস্তাটো তাৰপিছত এনেকৈ কৰে तेल टिङि माबाबो লাগে मिक्स मटर होनायबालाय आरो गोथाव जाबावगोन बांसिन नांगौखिनि दंजोबखायो इयाव माने लाबोना दोनफैजोबखाना दं सोरबा बिबानो माने अर्डार होनाय लोगो लोगो मोनखागोन आरोना फैनाय लोगो लोगो आलासि माखा जाहाथे जेबो उरायफिना नांगौखिनिखौ मोननाय दोनखाबाय लाबोनानै ओरैबायदि स्पिडखा खामानि मावनाया सेकेन्डआवनो जाखायो इसोरजों नाय ओरैबायदि स्पिड मावो खामानिखौ सेकेन्डआवनो मावना होयो डेन्जारखा जोंनिया बसआ सासे दंमोन सासे लिंक थांबा बबेखिजाबा बेरायहैदो सासे होबायानो जोंनिया गावखौनो मस्ला मस्लि ओमफ्राय संख्रि माबा माबि दं आरो दोनग्रा थख' गानै आलदा बिथाङा जोंनिया होजेनसिगोनानो नै लागायबायानो बेलासि समनि माने चावमिन जानोसै आरो जोंना गायस्पwr लागायबाय मडेलखा एकदम कुकाव
जोंथ' जाग्राल' एख' गैया जानोल' रोंगौ itu dia hasil tuh lagi kan tuh ini kan ultang paltang gasulai malai hakai bala tuh baik ini क्या क्या कपड़ा मैंने सोचा क्या मौसा तो सोचा क्या ऐसा सोच लिया मैंने जानायखौ देखायलायलालै नोंथांमोननो शेयार खालामबाय थाला मानो होनोबा भिडिअआ गोलावबो जायो नालाय बरिं मोनो मानसि माखा नायनो एवनायखौ जाखिनि शेयार खालामबाय बेजोंनो नोंथांमोना गोजोनदो ना मा होनो नायनोबो लुबैखाया बिदिब्ला भिडिअखौ गोलाव खालामला दिनै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा इन्टारेस्ट मोनदोंबा आंनि चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना गालांदो थेंक्स फर वाचिं लाभ बाय बाय भिडिअ एसेनोसै आरोना